रायजो राजा नोंथांमोन इउपिपिएल पार्टीनि आकेला दिसपुर सोल' नैबे पिस रेलि जिथुनाखि हारमनियाम गोजोन आरो खौसेथि आरो जौगानाय आरो अनलायनाय नङा होमबा रायजो राजाना सान्थिखौ गायसनग्रा सान्थिखौ हास्थायग्रा सान्थिखौ गायसनग्रा गोजोनखौ हास्थायग्रा खौसेथिखौ हास्थायग्रा 26टा जनगोष्ठीखौ लानानै समान समान इकुवेलि आवगायलांनो थाखाय सिन्था खालामग्रा 26टा जनगोष्ठीनि फारफ्रोमबो बिथिंखौ नोजोर होनानै खामानि मावनो हास्थायग्रा आकेला दिल्ली सल' नैबे रिलिखौ होननानै थारैनो बिपिएफ पार्टी दोलोआ समखिखांदों गिखांदों। এইবার मा जाबावगोन बिपिएफ पार्टीया जोबोद साननो गोनां जादों सिन्था खालामनो गोनां जादों मानोना नैबे 26नि जिथुनाखि बिधानसभा बिसायख'थियाव जिथुनाखि थांनाय बिटिसि इलेक्शनाव इउपिपिएल पार्टीया एनडिएजों एलायन्सआव थानायखाय माइनरिटी मिया मुस्लिमफोरा भट होआखैमोन। এইবার रायजो राजा नोंथांमोन जिथुनाखि बिपिएफआ एनडिए बिजेपिजों एलायन्सआव दं रायजो राजा नोंथांमोन आरो बिजेपिजों थानाय माने एलायन्सआव थानाय माने मिया माइनरिटी सासेबो बिपिएफ पार्टीनो भट होनाय नङा रायजो राजा नोंथांमोन। मिया माइनरिटील' नङा राजबंशी दं आसामाव राजबंशीयाबो बिपिएफनो होआ आरो लोगोसे आदिबासीफोर दं नेपाली सान्थालि रावबो बिपिएफ पार्टीनो भट होआ। बिनिखायनो नैबे बिसायख'थियाव माने बिपिएफ पार्टीया जोबोद सिन्था खालामनो गोनां जादों साननो गोनां जादों माने 15टानि गेजेराव साबैसे एमएलए दिसपुराव दैथायहरनो हागोन बिराद सिन्था खालामदों रायजो राजा नोंथांमोन। मानोना इउपिपिएल पार्टीया सिगाङाव जेरैबायदि दं सिगां 7टा एमएलए देरहानानै दासिमबो इउपिपिएलआ दिसपुराव एमएलए रानिं सोलिगासिनो रुलिं सरकारजों आरो बै समाव जाय रायजो राजाफोरा इउपिपिएल पार्टीखौ देरहाहोदोंमोन 7 जन एमएलए देरहाहोदोंमोन बै रायजो राजाफोरा दिनैसिमबो इउपिपिएलजों दङ बिसोरो ओरै जायाखै रायजो राजा नोंथांमोन आरो बे 7 जन एमएलएआ देरहाफिनगोन बे फैफिनखागोन रायजो राजा नोंथांमोन आरो बिनि अनगायैबो जेराव 21 बा 21टा आसामाव आसाम एसेम्बलि बिधानसभायाव गेलेगोन कनस्टिटुवेन्सियाव गेलेगोन बिनिनो बिटिसिआव 15टा ओरै बाहेरावबो गेलेगोन तो बिनि गेजेराव 15टा एमएलए देरहानो थांगासिनो दं रायजो राजा दा बेयाव जोङो रोखा जाबाय नैबे रेलिनिफ्राय जोङो मोनथिबाय जे सिगांनि जि रायजो राजा इउपिपिएलखौ मोजां मोनग्रा जेसेबां इउपिपिएलखौ मोजां मोनग्रा रायजो राजाफोरा दिनैसिमबो माने ओरै जायाखै ओरैबायदि सिङाव सक्तिशालि जानानै दं तो रायजो राजा नोंथांमोन। तो बेनिखायनो बे समाव आं खावलायबाय रायजो राजाफोरा जाहाथे ओरै जायालासिनो इउपिपिएलआव थादो इउपिपिएलआव थानानै इउपिपिएलखौ सापर्ट खालामनानै जाहाथे नेक्स्ट 2026नि बिधानसभायाव 14-15टा एमएलए दैखांहरदो बिनि उनाव नायदो इउपिपिएल पार्टी नङाब्ला गुबुन सरकारा सालायनो हानाय गोहो गैया माने बिटिसिखौबो सालायनो हानाय गोहो गैया माने इउपिपिएलनि एमएलएफोरनि पारमिसन लायागौमानि बिटिसि काउन्सिलाबो सालायजानाय नङा तो रायजो राजा नोंथां बेफोरबायदि तो बेनिखायनो रावबो ओरै जानाङा इउपिपिएल पार्टीयाव भट हो जोबथा खावलायनाय आरो गोजोन्थों।